नङा दिनै जों ओरैबायदि हाइजेंखौ गायदोंना लोगोफोर ओरैबायदि गुवार हाइजें गायदों नोंथांमोना हाइजें गायनायखौ नायलांबाय था हाइजेंखौ माबायदि गायो नोंथांमोनाबो बेफोरबायदिनो आबादखौ मावनानै आबादनि फिथाइखौ मोनगोन जोंबो मावगासिनो दङ बेखायनो जों दा आबादखौ मावनायखाय जों बिनि बांसिनै जों दा हाइजेंखौ गायदों लोगोफोर जेन' नोंथांमोनाबो बेफोरबायदि मावनानै जेन फिथाइखौ मोननो आसा खालामनाय थाबाय जुदि भिडिअखौ मोजां मोनोब्ला मोनसे लाइक खालामनानै शेयार खालामदो जेन' गोदान भिडिअआ नोंथांनिसिम आपडेट सहैग्रोयो दानि भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थादो